खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। आथिखालाव गावखौ गाव समायनासिन खालामनो थाखाय गोबां लाइमोनफोरानो जेराव मेराव गावनि देहायाव टेटु आखिनो मोजां मोनो नाथाय सांग्रां जादो टेटु मोजां मोनग्रा लाइमोनफोरनि थाखाय बे समाव मोनसे गिख्रंथाव खौरां। टेटु आखिजाग्राफोरनाव सोमजिदों HIV/AIDS गिख्रंथाव बेराम। बे समाव गासै 7 टेटु आखिग्रा जाग्राफोरनाव मोननो हादों गिख्रंथाव HIV/AIDS बेराम। आथिखालाव गोबां सुबुंफोरानो गोनांथि गैयाब्लाबो आखिना लायो टेटु। गावखौ समायहोनो थाखाय टेटुआबो सुबुं माहारिनि मोनसे बाहागो जानानै फैबाय। गोबां सुबुङानो गावनि मोदोमाव गावखौ समायहोनो गोबां आलादा रोखोमनि सावगारिनि टेटु आखिनानै लायो एबा आखिना लानो मोजां मोनो। नाथाय आखिना लानो मोजां मोनग्रा सुबुंफोरा बे बारनिफ्राय सांग्रां जादो। जाउनाव उत्तर प्रदेशआव टेटु आखिनानै लाग्रा 7 सुबुंफोरनि देहायाव मोननो हादों HIV पजिटिभ। बेनि गेजेराव 7 हौवासा आरो 2 हिन्जावसा होनना मिथिना मोननाय जादों। आखिग्रा बिजिनिफ्राय बे बेरामा बारस्लायदों होननानै मिथिहोदों उत्तर प्रदेशनि एन्टि रेट्र'भाइरेल देहा फाहामसालिया। टेटु आखिजाखांनानै बे सुबुंफोरा लोमजानो हमदोंमोन। लोमजानानै गोबां लोरबांबो जानो हमो आरो लोमजानायनि उनाव जेब्ला देहा फाहामसालियाव नायजाहोयो बेनिफ्राय HIV पजिटिभ मोननो हानाय जादों होनना मिथिना मोननाय जादों। गोबाङानो बबेबा मेलाफोराव थांनानै मिथिया हसिया टेटु आखिहैजायो, नाथाय बेनिफ्राय सांग्रां जानाया गाहाम। मानोना टेटु थुग्रा बिजिनिफ्राय नोंथांनावबो HIV गिख्रंथाव बेरामा बारस्लायनो हागौ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360